गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि फुंबिलिनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायग्रोना लाबाय। दिनै 24 जुलाइ दिनैनि सुंद' खौराङाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि गिबि खौरां दङ। आसामनि एपिसि एग्जामखौ इंलिस रावजोंसो लिरनो मोनोमोन, नाथाय बे बारनिफ्राय आसामनि एपिसि एग्जामनि पेपारआ आसामिस रावजोंबो फैसिगोन होनना मिथिनाय जादों आरो आसामिस रावजोंबो एपिसि एग्जामखौ लिरनो हागोन होननानै मिथिनाय जादों। आरो बे बारनि जानांगौ एपिसि एग्जामखौ आसामिस रावजोंनो लिरनो हागोन होनना बुंनाय जादों। बे खोथाखौ बुंदों आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नैथि खौराङानो जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 5 बोसोरारि MA थाखोखौ जागायजेनबाय। फरायसाफोरा अनलाइननि गेजेरजों मुं थिसननो हासिगोन होनना खौरां बिजोंजों फोरमायनाय जादों। थामथि रादाबानो जादों आसामाव गथ' लांखारनायनि थाखाय केस। गथ'खौ 30,000नि फाननायनि दायाव सासे हमजादों। मंगलदैनि पुलिसआ गोख्रों अपारेसन खालामनायाव लांखारनाय दायनिगिरि सिखावखौ हमनो हादों होनना खौरां बिजोङाव फोरमायनाय जादों।